Hello friends, Bodo channel opin konse ba da finally second list result habai Assam Health Department tau jere DHS DME Ayush are legase DHS FW da gobang result problem are legase revised notice faibai bena jabai Assam ni health tau da gobo khalama jeng details ko naigen are jai nangthamana Bodo job info official YouTube channel logo dan subscribe khalamna la jahate upcoming latest update manna haya da BTC sakri ne ba BTC election jebne nokse revise makase khamane jana hago are सोर सरकार फैगोन फैया बे उननि बाथ्रा नाथाय जेब्ला इलेक्शन जोबो अब्लासो गासैबो सोराङाव फैगोन जे नेक्स्ट प्रसेसा माब्ला जागोन दा बेखौ दोनथ'नानै जों थांसे आसामनि हेल्थआव माबादि रिजाल्ट फैदों आरो बबेयाव मोनगोन जोङो दायो नायनोसै दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइट DME आव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बे रिजाल्टखौ नायनोबा मोनसे नोटिस टु मोनदों स नोंथांमोना बेयाव माने क्लिक खालामनांगोन देन बेयाव क्लिक खालामबासो जों रिजाल्ट सिटखौ मोननो हागोन दा जों क्लिक खालामबाय देन बेनिफ्राय नोटिस खालाम जे बे जाबाय शर्टलिस्टेड जाबावबाय आरोबाव NT माने नन टेक्निकल दाख्लैसो फार्स्ट रिजाल्ट फैदोंमोन बेनो जाबाय ग्रेड 3 नन टेक्निकलाव बेयाव फैदोंमोन नाथाय बेयाव खायसे रोल नाम्बारा प्रब्लेम जादों जानांगौ माने रिफ्लेक्ट जायाखै एबा ओंखाराखैमोन जायनि जाउनाव गोदान शर्टलिस्ट गोदान नोटिस होबाय बेयाव जों क्लिक खालामनांगोन आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों मा लिरनाय नोटिस दङ जों बेखौ दायो नायनोसै देन बेनिफ्राय नोटिसा फैबाय नै बेनो जाबाय नन टेक्निकल पोस्ट नोंथांमोननि आन्डार DME आसाम दा बेवहाय बिथांमोना गोबां माने माखासे लिरदों जेरै बाइट नाम्बार बा एडभार्टाइज नाम्बार डेट दङ ओके नाथाय 6 माइल खानापारायाव बिनिया जागोन आरो बेनो जाबाय स्किल टेस्टआ थ' बे बाथ्रा जाबाय खायसे रल नाम्बारा थांनाय बार फार्स्ट रिजाल्ट ओंखाराखैमोन बेनो जाबाय डिउ टु टेक्निकल एरर होननानै बिथांमोना बाव लिरदों आरो माने प्रब्लेम जादों जानांगौ सिङाव माबाफोर टेक्निकल एरर जादों होननानै बिथांमोना फिन खनसेबाव रिजाल्ट रिभाइस खालामबाय डेट मिन्स माने सेकेन्ड लिस्ट फैबाय आरो थार्ड लिस्ट फैबावगोन नामा थार्ड लिस्ट फैगोन नामा बेनि सायाव समासो खोन्थासिगोन नाथाय सेकेन्ड लिस्ट बेयाव रल नाम्बार दङ नै जायनि रल नाम्बारा दङ बिथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय जागोन हमना ला 24 सेप्टेम्बराव बेयाव लिरनाय दङ ग्रुप 8 हिसाबै दा बेखायनो मा पस्ट होनोबा नोंथांमोना एडमिटआव नायबानो जाबाय एबा सिगांनि अफिसियेल नोटिसआव नाय जेराव डिटेल्स दङमोन दा बे अल आरो टार्म्स एन्ड कन्डिशना गासिबो सेम थागोन डेट मिन्स माने स्किल टेस्टआ सेम थागोन देन बेनिफ्राय नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ अक्ट'बर 10 तारिखआव मोननाय चान्सआ दङ आसामनि CM बुंनाय बायदिबा देन नेक्स्टआव थार्ड रिजाल्ट फैगोन नामा बेखौ नेथ'नांसिगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना चेनेलाव फिन खनसे आपडेट मोनबावगोन